रिलाइभ निउज 24 नि स्टुडिय'आव दिनैनि रादाबखौ फरायदों आं करिश्माया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमाखौ खुंनो थाखाय थाग-थियारि खालामबाय। रजनीकान्तआ राजखान्थियाव ओंखारला। इन्ड'नेसियानि गोमानाय बिरखंखौ बायफ्लेनाय महराव मोनबाय। कर'नानिफ्राय भारतआ रेहाय मोननो थाखाय थांगासिनो। 22 सान गोमाना थानाय नावखौ मोनफिनबाय। दानिया आबुं रादाब। दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि मिरु बोसोरसालिया जथुमाखौ खुंनो थाखाय थाग-थियारि खालामबाय। बे मेलखौ बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि बरपुख्रिनि मुंख्लं फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जागोन। थुनलाइयारि हाबाफारिया फारियै जागोन बर' खन्थाइ आवरायनाय, इंराजि खन्थाइ आवरायनाय, जायगायावनो खन्थाइ लिरनाय, बाथ्रा दान्थेनाय बादायलायनाय। मख'नो गोनांदि खन्थाइ आवरायनाय आरो खन्थाइ लिरनाय आयदायाव मोनसे जिल्लानिफ्राय गासै 3 बादायारियाल' बादायनो हागोन आरो बाथ्रा दान्थेलायनायाव गासै 2ल' बादायारिया बादायनो हागोन होननानै फोसावदों। मेगास्टार रजनीकान्तआ राजखान्थियाव आगान होला बुंनायनि थाखाय बिथांनि फेन्सफोरा बिथांनि थांखिखौ सोलायनो नारसिनदों। 70 बोसोर बैसोनि मेगास्टार रजनीकान्तआ गावनि मददगिरिफोरखौ गावखौ राजखान्थियाव नारसोमनो नांला होननानैबो खावलायदों। आंनि दुखुखौ आंसो मिथिगौ होननानैबो बुंदों। आंनि देहा फाहामसालियाव थांनो गोनां जानाया इसोरजों सामोल होजानाय होननानैबो बिथाङा बुङो। मख'नो गोनांदि बिथाङा गोदान बोसोराव राजखान्थि हान्जा जोनोम होनो नागिरदोंमोनब्लाबो थांनाय 3 दिसेम्बराव गावनि बोसोनगिरिफोरजों सावरायलायनानै गावनि राजखान्थि हान्जा खुलिनायनि थांखिखौ बोखारनानै लादों। इन्ड'नेसियानि जाकार्तानिफ्राय पन्टियानाकसिम बिरनाय श्रीविजया मुंनि बिरखंआ बिरनायनि 4 मिनिटनि उनाव 10,000 फुट गोजौ अख्राङाव गोमाना लैथोआव बिरखंनि बायनाय थुख्रा आरो दावबायारिनि थैनायनि देहानि अंगफोर मोनदों होनना मैयानि खौराङाव फोसावजानाय जाथायनि सायाव इन्ड'नेसियानि नेभि, क'स्टगार्ड, पुलिस, ट्रेन्सपर्टेशन मिनिस्ट्रिया हानजा अपारेशन खालामना जावा लैथोनिफ्राय बिरखंनि माखासे थुख्रा, दावबायारिफोरनि देहानि अंगफोर, जि-जोमफोर मोननो हाबाय। बे अपारेशनखौ बिसोरो जावा लैथोनि लाकी आइलेन्ड आरो लांकां आइलेन्डनि गेजेराव खालामदोंमोन, जेराव बिरखंआ गोग्लैदोंमोन। इन्ड'नेसियानि नेशनेल ट्रेन्सपर्ट सेफटि कमिटिआ बुंथिदों दि बिरखंनि मोननै ब्लेक बक्सनि थंखौ हमदांनो हाबाय। बे बक्सखौ नायबिजिरखांनायनि उनावसो मोनथिनो हागोन दि बिरखंआ थारैनो मा जाहोननि थाखाय बिदि जाखो। मख'नो गोनांदि बे बिरखंआव गासै सा 62 दावबायारि दंमोन, बेनि गेजेराव 2 पाइलट, सा 7 गथ'सा आरो 3 खुदियाफोरमोन। मोनथिनाय बादिब्ला बे बिरखंआ 26 बोसोरनि गोजाम बिरखंमोन। कर'नानिफ्राय भारतआ रेहाय मोननायनि लामायाव 24 घन्टायाव सासेबो सुबुंनि जिउआ खहा जायाखै। दुलाराय भारत नाङैनो फैगौ 16 जानुवारिनिफ्राय कर'ना भेक्सिन होनायखौ जागायसिगोन। कर'ना भेक्सिन होनायनि सिगांनो हादोराव मोजां रादाब मोननो हादों। गोबाव सानफोरनि उनाव थांनाय सुक्रुबारखालि हादोरनि मोन 11 रायजो आरो मिरु खुंथाय रायजोआव कर'ना भाइरासजों सासेबो मानसिनि जिउआ खहा जायाखै। मख'जाथाव दि जिउ खहा जायै रायजोफोरा जाबाय राजस्थान, आसाम, गवा, मणिपुर, अरुणाचल प्रदेश, लादाख आरो सिक्किम। 22 सान लैथोआव गोजावना थानाय सा 18 ना हमग्राफोरखौ रैखा खालामनो हाबाय। सा 18 बांलादेशनि ना हमग्राफोरा थांनाय बोसोरनि 9 दिसेम्बरावनो ना हमनो थाखाय बंगब लैथोआव गंसे एफबी आल-हासान मुंनि नावजों थांदोंमोन। 9 दिसेम्बरनिफ्रायनो ना हमनो थाखाय लैथोआव दावबायबाय थानायाव 16 दिसेम्बराव पुरबनहर सिमायाव नावनि इन्जिनआ गाज्रि जानानै लैथोनि सायावनो गोजावना थायो। नाव बिगुमा हानिफ कालिफा बिथाङा ना हमनो थांग्राफोरनिफ्राय जेबो खौरां मोनैनि आरो नावआ फैफिनैनि थाखाय महिपुर पुलिस थानायाव 30 दिसेम्बराव खौरां हैदोंमोनब्लाबो सा 18 ना हमग्राफोरनि जेबो खौरां मोननो हायाखैमोन। नाथाय बांलादेशनि नेभिआ पेट्रलिं होबाय थानाय समाव बिसोरखौ नुसननानै रैखा खालामो। मख'नो गोनांदि 22 सान लैथोआवनो गोजावना थानाय सा 18 ना हमग्रा सुबुंफोरनि देहाया दै आरो जाग्रा आदारनि आंखाल जानायनि थाखाय लोरबां जाबायमोन। दा बिथांमोनखौ देहा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरबाय होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। नायबाय थानो हागोन रिलाइभ निउज 24।